Logai जोंनि बर' हारिनि आदै मादै आदावा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल स' गाइस दाख्लै बावै आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन अनजालि ब्रह्म मदन ब्रह्मनि हिन्जाव अनजालि ब्रह्म बे गावनि गथ' माने 1 year 3 months गथ'खौ गारना खादोंमोन नङा होमबा गामिया जाबाय सनापुर सामसिं केल्ला पोस्ट अफिस गुन्दो कारिगाव आरो डिस्ट्रिक्टआ जाबाय क'क्राझार नङा होमबा स' भिडिअ बानायखांनायनि उनावहाय सानसे एबा साननैनि उनाव फैफिनदों होनना बुंदों आरो बिनि हौवाया आंनो खोन्थाहरनाया लेट जादों आंनो दाख्लै बावै खोन्थाहरदों आरो आंनो दिनै फट' हरदों आं फट' बिहरदोंमोन आरो बिनि हौवायाबो गोबां बिजि मानो होनबा गारि सालायनाय माने 3:30 ना 4टायावनो न'निफ्राय थाङो होनना बुंदों माने 3 AM बा 4 AM निफ्रायनो माने थाङो होनदों न'निफ्राय खामानि मावो स' बिनिफ्राय फट' साफायजानो मोनासै स' बिनिखायनो मैयाहाय बिथाङा आंनो खोन्थाहरबाय दाख्लैबो खोन्थाहरबाय आरो मैयानि हराव माने साफायनानै दिनै फुङाव माने फिक्सारखौ हरबाय गावसोरनिखौ आं हौवा हिन्जावनि फट' बिहरदोंमोन नंमारगौ नंमारा नङा होमबा स' बिनि गेजेराव आरो सोरबाफोर सुबुंफ्रा कमेन्ट्स होदोंमोन कि बे हिन्जावखौ आं नुदोंमोन दाख्लैबावै आरो बिनि गेजेराव आं बे स्क्रिनशटबो खालामना हरदोंमोन आरो गावसोरबो नायदोंमोन स' बिनि गेजेराव गावसोर मोनबाय होनना बुंदों बे हिन्जावा फैफिनबाय स' आंनि थाखाय बिराद गोजोननाय खौरां नङा होमबा बयनिबो थाखाय बिराद गोजोननाय खौरां नङा होमबा स' गथ' उन्दैमोन बे गथ'खौ अननाय मोनखांनानै फैफिनबाय स' बुंनाय मथे गावसिनि रागा जोंलायनाय नांलायनायनि थाखाय बे हिन्जावा खारदों होनना बुंदों माने मदन ब्रह्मनि हिन्जाव अनजालि ब्रह्मआ खारदों होनना बुंदों आरो बे खारनायाबो गावनि गथ' गोरलै 1 year 3 months माने 3 दानल' जानाय गथ'खौ गारना खारदों जिखियानो जाला बिनि न'खराव सुख सान्ति जाथों आरो बिनि न'खरा मोजाङै आलो गोजोनै संसार जाफिननो हाथों जों बिसोरनि न'खरखौ जों बेखौनो आसा खालामो आरो उइस अल द बेस्ट इन योर लाइफ मदन ब्रह्म स' आं बेखौनो बुङो मदन ब्रह्मखौ नोंनि हिन्जावखौ अन आरो आं बेखौनो बुङो आब' अनजालि ब्रह्मखौ नोंबो नोंनि हौवाखौ अन आरो गथ' गथायखौ लानानै आलो गोजोन संसार जा बेबायदि खारला खुरसा जानाङा आरो जुदि गारलायनाया फाथैलाय बिसिनानै गारलायनायानो बेस्ट मानो होनबा बयहाबो टेनसन थायो जुदि बिदि खालामाबा बबाव खारदों बबाव थांदों बहा मादों नङा होमबा स' गाइस जायखौ जों मदद खालामदों भिडिअ खालामनानै सन्दन दास नङा होमबा जाय बेराम जादों जाय ट्रिटमेन्ट खालामनो गोनां 3 लाख रांनि गोनांथि नङा होमबा सुकुला बसुमतारी एबा हरन दासनि फिसाज्ला देरसिन सन्दन दासनि लाइफआ माने जिउआ गोबां डेन्जार बादि खैफोदाव दं नङा होमबा स' जायखौ जों मदद खालामदों बिनि बिमा बिफा सुकुला बसुमतारी बिमा आरो हरन दास बिफा बिथांमोना लाजिया फांजिया हाथाय बाजाराव थांनानै माने डनेसन बा मागि हैदों गावसिनि माने गथ'नि थाखाय गावसिनि देरसिन फिसाज्ला सन्दन दासनि थाखाय माखासे सुबुंफ्रा भिडिअ खालामनानै आंनो खोन्थाहरदों कि नों भिडिअ बानायनाया सैथो होननानै नोंथांमोना आं देखायनो सानदों बे भिडिअखौ स' बिथांमोना हाथाय बाजार थांनानै दखान गावसिनि बाजार खाथि गावसिनि सेन्टार खाथियाव थांनानै मागिहैदों गावसिनि गथ'नि पिक्सारखौ लानानै बेराम जाय जादों बिनि पिक्सारखौ लानानै गावसिनि लाजिनायखौ गारनानैबाबो मागिदों गावसिनि गथ'नि लाइफनि थाखाय गावसिनि गथ'नि जिउनि थाखाय नङा होमबा बे आरो बेनो बिमा बिफानि अननाय मिथिबायना बेनो बिमा बिफानि देरसिन अननाय गावनि गथ' गथायनि जिउनि थाखाय गावनि गथ' गथायखौ फोथांनो थाखाय गावसिनि मान सन्मानखौबाबो बिबायनानै माने हाथाय बाजार दखान सखान थांनानै माने गावसिनि गथ'नि जिउनि लाइफनि थाखाय माने डनेसन बिनाय मोनसे अनसुंथाइ बिनाय नङा होमबा स' आं बिराद गोजोननाय मोनो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै होनो हानाय नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हानाय नङा होमबा आरो बेनि गेजेराव नोंथांमोना नायनानै सोरबा सासे सानैया अनसुंथाइ हरनाय डनेसन हरनाय ओरैबायदि बिसोरसो बिमा बिफा नङा होमबा स' जेब्लाबो गावनि फिसालाखौ बयबो अनो बिमा बिफाया जिखियानो जाया मानो मालाबा समाव जुदि नों प्रब्लेम जायोब्ला गावनि फिसालाफोरखौ नायनो थाखाय जेब्लाबो गावनि बिमा बिफाया आथुर जायो नांगौबा बिसोरनि मान सन्मानानो थांथों नङा होमबा दायो नाय बिथांमोना मागि दायो फैसा जुथुमगासिनो दं फिसाज्ला देरसिन सन्दन दासनि थाखाय सन्दन दासआ दायो गोबां खैफोदाव गोग्लैनानै दं नङा होमबा आं बिनि सोमोन्दै बुंखाबाय नङा होमबा स' गाइस बेनो माखासे सुबुंफ्रा सोङो कि सन्दन दासआ टाइटेला बेलेग आरो सुकुला बसुमतारी टाइटेला बेलेग आंनि मथे आं मानसि हिसाबै आंनि भिडिअ बानायनांगौ गोनांथि BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव थायो नङा होमबा बे बड'लेण्ड जायगायाव थायो बड'लेण्ड एरियायाव थायो स' बिसोरो पद्मापुर गामियाव थायो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थायो बर'फोर रायजोनि सिङाव थायो बर'फोरजोंनो थायो आरो बर'फोरजों थाफानानै बर'नि राव रोंलांबाय नोंथांमोना भिडिअआवबो नुबाय माबोरै बर' रायलायो होमबा बर'फोरा रोंजोबो स' बिथांमोननि टाइटेलासो बेलेग जानो हागौ बाट बिसोर फुरा बर' जाजोब्बाय बर'नि धोरोम लानानै दङ मिथिबायना स' बिसोरनि गथ' गथायफ्राबो बर'नि फरायदों आं बेखौ आसा खालामो स' गाइस बेनो आरो बिनिफ्राय जोंनो मा नांबावगौ नङा होमबा जोंनि गासिबो गाननाय जोमनायजों लोगोसे
जोंनि गासिबो रावखौ रोंजोबनाय आरो बिसोरो आरो जों मानसि हिसाबै मानसि अब्लाथ' जों बेफोरबायदिब्ला जों बड'लेण्ड स्टेटखौ जों बोरै मोनगोन जुदि जोङो बड'लेण्ड स्टेटखौ लुबैदोंब्ला होमबा जों दानिफ्रायनो बड'लेण्ड स्टेटआनो जायाखै अब्ला जों माने बै बेलेग जाथि होननानै जों दानिफ्रायनो देखायोब्ला अब्ला जों बोरै बड'लेण्ड स्टेट मोनगोन स' गाइस आं बेखौनो बुंनो सानदों कि बेनो नोंथांमोना नायदो आरो बेनि उनाव नोंथांमोना सानदो स' थेंक इउ स' माच खुलुमबाय ट्रिटमेन्ट खालामखादों बेखौनो जाय मावनानै हरदों बेखौनो बे मावफिननो बे आखाइजोंनो जेराव मावदों बेखौथ' नांखागोन